खुलुमबाय गिबियावनो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै नैबे समाव जों दिनै हरखाबै टंलागुदि बर' थुनलाइ आफादनि मावख' डक्टर बासिराम बर' बे नयंआव जों थुबुर जादों आरो बेनिफ्राय जोङो जोंनि नोंथांमोन मिडिया पार्सन हिसाबै नोंथांमोननिसिम आङो साबायखर जासिबाय आरो लोगोसे जोंनि बे रादाबखौ नायगिरि बयनिसिमबो जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिदों। नैबे समाव जोङो नैबे प्रेस मिट खालामनायनि जाहोनखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंहा बेसेबांबा गोबाव बर' माहारिया गावनि राव हारिमु थुनलाइ आरो लोगोसे जोंनि हारिनि थामोन्थानि थाखाय सोमावसारबोनानै जोङो दिनै मोनसे जोङो गावखुङारि मोनसे काउन्सिल बा बिटिआर जोङो मोनफैनो हाबाय। बिनि आगोलावबो जोंहा गोबां खेब जोङो बर' माहारिया माबानायनि गेजेरजों एग्रिमेन्ट जानायनि गेजेरजों जोंहा बर' हारिया मोनसेनि उनाव मोनसे जोङो सरकार बा बायदिसिना बिएसि बा बिदिनो बिटिसि गभर्नमेन्ट ओरै लाबोदों। बिनि उनाव जोंहा थांनाय 2020 मायथाइयाव जा बिटिआर सुक्ति जाबाय बिनि गेजेरजों दिनैनि बे सरकारा सोलिना दङ बिटिआर सरकारा आरो बे हिसाबैनो दिनै बर' माहारिया जों दिनै जिहेतु गोजोन जा माने सुक्ति जानाय आरो बे गोजोन सुक्तिनि गेजेरजों दिनै जोंनि बर' हारिया बा जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जाबायदि मोनसे गोजोन थासारिया सोलिदों बा सोमजिदों आरो लोगोसे जोंनि बायदि बिथिङाव जि जौगालु खामानिफोर मावनाय दांनाय बेफोरो माबायदि सोलिदों मादों बेखौ लानानैनो दिनै जोंनि बर' माहारिया ओरैबानि बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद मोनथामबो खौसे जानानै दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभाजों लोगो नांनानै दिल्लीयाव मोनसे गिदिरथार हाबाफारि मोनसे खुंनो लानाय जादों फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव आरो बे हाबाफारियानो जादों बड'लेण्ड महोत्सब। बेनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि जा राव थुनलाइ हारिमु बेफोर गासै बिथिंखौनो जाहाथे भारतनि गासैबो माहारिनो बा बुहुमनाङै मुलुगनाङै जोङो जोंनि गावनि हारिनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनाय